Halo लोगोफोर बरायबाय नोंथां बयखौबो गोदान भिडिअ आसा खालाम नोंथां बयबो मोजाङै दं आरोना आंबो मोजाङै दङ दंनायालाय भिडिअखौनो लाबोनो हायाखै आरोना जोंबादि थारमाने खामानिफ्रानो जोबोद बेस्थ' दुब्लियाव बारियाव मावनानै मेंनानै भिडिअखौनो बानायनो मालाबा गोसो जालायलाङा आरोना बानाय मोनलायलाङो थेवबो गोबावनि उनावब्लाबो लाबोबावनाय जाबाय आरोना दिनै भिडिअखौ नोंथांमोना नायलांदो आं बारियावहा थांनो आरोना फानलु गैला न'आव एसे फानलु दंदां नायहैनो आं बारियाव फानलु फिथाइ खाना लायनोसै आरोना न'आवनो गायनाय जेबो मुलि हासार बेफोरबायदि होनाय नङा आरोना ओरैनो बारियाव गायनानै दोननाय नायलांबाय थादो नोंथांमोना ना नोंथांमोना खेनाय आरो दारि गैयैखाय एसे बोरैबा नुदों जानांगौ आरोना बे भिडिअआव नोंथांमोना माबायदि नुदों कमेन्ट खालामनानै खोन्थालायदो आरोना मा बुंनो आरोना आजिथिं अखा फैलायबाय हनै अखा दारि खानाय सिनजोबना एसे आलादा जाबाय एबाराव महर मोखाङा नोंथांमोना मा बुंनो सानदों फोरमायलायदो नायलांबाय थादो भिडिअखौ नै माइआ मा एसे गोथां जाजोब्बाय आरोना बिथिंनियाहा आजिथिं माबायदि जादों नै अखा बोथोरा माइआ बेफोरबायदि अबस्था आरोना दा दसे नै जाहांदोंसै नै माइफोरा हाजो खर'आव एसे साफा बे ससेयाव नै गोसोमथार अखाया फैगोन बायदि आरोना दुब्लिया बैथिं आरोना बैथिं मा दुब्लि लायनो फानलु लायनोसै आरो आं नायलांबाय थादो नोंथांमोना नै दैया गैलायला हराव जिबादि गिदिर अखा फैबायना ज्राव बारजों अखाजों हाजोनिफ्राय दैया हुर देरबोबायना दै गिदिर फैनानै बान्दोआ बायबोलायबाय नै दंग'आ रानथाबलायबाय दुब्लियाव दैयानो गैला आरो बान्दो थेलायदो बेबादिनो जायो आरोना जोंनिथिं खनसे अखा गिदिर फैबाथाय बान्दो थेदो बान्दोआ बायलांखायो दै गिदिर फैनानै बारिनि साफा खालामनाय बनफोरा इयाव हाग्रा दुजोबना थाबाय बेफोरावबो नै बिथिंबो हाग्रा गुदुं जानासो थाबाय बारियाबो नायहैनोसै फानलुआ बेसेबां दं हाग्राया गुदुं जाथारबाय नै हाग्रा गुदुं जाबाय हाग्रायाथ' साफा खालामलायनांसिगोनसो राबार दंफांनिया दे गुदुं जाफिनबाय मुलि सारना होबासो जासिगोन हाग्रा थैनायनि बानलुआ फिथाइयानो गैयादां प्लास्टिक लाबोखादों आरोना नै बानलु फिथाइया दङ फिथाइयालाय एसे दङ बांद्राय गैया आरोना ओरै जानो खिन्था दङ गायदों आरोना गायनायानो एसेल'खानि बिथिं एसे बैथिंबो एसे दङ बेबायदि गायना लादों आरोना बांद्राय नङा ओरैनो एसेल' जानांगौना बायनोबो नोगोर दामखा दायो ना 40 थाखा फवा 30 थाखा फवा फानलुआ नायलांबाय थादो नोंथांमोना फानलु खानोसै आरो आंना एसे रानायखौ नायनासो खाना लांनांगोन गोरलैखौबा बारा एसेबां रायाखै फानलुआ गोरलैथार गोरलैया गोसा जानाय नङा खोमालै खालांबाय थानोसै आरोना
नै बिसां मोनबाय आरो ना बिसां जानायनि ओंखारबाय आरो ना आरो निसो थानानै आरो लांफैबावबानो मोनजाबावगोन बेबायदि मोनजायो आरो ना नै गायना बार बिफाङा माबायदि जाखो नै ओइलाय बैथिंबो दङ बैथिंबो दङ बेयावबो दङ नै बेबायदिनो आरो ना हाग्रा दुबाय साफा खालामगारनांसिगोन समखौनो मोनलाय लाङाखै दुब्लिफ्रावनो मावनानैनो स' माइबो एसे एसे गायगासिनो हो नै बेयावबो दंबावो बेयावबो नै बेबो ओइबो ओरै लाइन लाइन गायदों आरो ना थांफिनसै न'आवहा दैमायाबो खाथियावनो आरोना मिथिखायोदां माखासेफोरा भिडिअ नायबाय थाग्राफ्रा दैमायाबो खाथियावनो दैया ज्राव ज्राव गाबगासिनो दं आरो ना जागासिनो मोनलायबाय नै बानलुआ गायनायना गायनाय ना दानिया गोबां माने थायो आरो ना लाबोब्लाबो बायना लाबोबाबो थाबनो सेवो आरो दामफ्राबो जाबादि दाम जागानि गाहायाव जेबो बुस्थु मोना 30 थाखा फवा हा बेबायदि दाम गोसा आरोना न'आव थांसै दायो नोंथांमोनहा माबायदि मोनखो भिडिअखौ नायनानै ना हागोन आरो ना दा फैफिनबाय नै दुब्लि मोनफैफिनबाय थांबाय थानोसै आरो ना जायफ्रा भिडिअ गोदान अननानै साबसक्राइब खालामनो हागोन आरो ना लोगोसे लाइक शेयार खालामनो हागोन